Wow. Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुटेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' हेपि बिश्वकर्मा नङा होमबा लोगोफोर दिनै माने पुरा इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो उथिदो लोगोफोर फुङावनो उथिनानै न' स' सुस्रां आरिस्रां बिराद खामानि आरो फुंनिफ्रायनो ओमफ्राय लोगोफोर मा होनो दुगैस्रा लाबाय आरो फुङावनो उथिनानै ओमफ्राय दिनैथ' जा बिराद गिदिर बिश्वकर्माखौ फालिखायोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै माने न'आवनो जाहा माने न'खायावनो बिश्वकर्मा फुजाखौ होयो आरो ज' जाजाय ज'नो ओमफ्राय दाथ' जोंहा बाथौ साथौबो गैखाया नालाय जिहेतु बेवहाय माने दाउलायाबो न' गोदानसो नालाय लोगोफोर ओमफ्राय जेबो माने बाथौ साथौनि जेबो माने गैया नालाय ओंखायनो न' गाहायावनो सब फुजाखौनो दासान्दि हैबाय थायो आरो लोगोफोर थिग बिदिनो दायो बिश्वकर्माखौबो ज' जाजाय ज' हैनो होननानै फालिनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि होयो जोंहा बिश्वकर्मा फुजाखौ आरो जाय नायबाय थाखायो बिथांमोनाथ' माने मिथिखागोनखा जोंहा माबायदि होयो ओमफ्राय लोगोफोर नै रेडि आरो ना दख'ना स्राय माथा गाननानै ओमफ्राय लोगोसे नै आगरा मिसिंनि नङा दे लोगोफोर आखाइनि दानाय बिबोनाङा माने अननानै हरनायमोन आरो बिदानो गिफ्ट हरनायमोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर बेसेबा बोसोरनि बिहु फालि आरो इयो ना ओमफ्राय माने लायाखैमोन आरो बिदायाबो लाया बिदिनो आगर गिदिरफोरखौ बिसोरथ' आरो लानो बाखायो गोदान जिफोरखौनो हौवाफोरा ओमफ्राय ओंखायनो आंसो स्राय लाबाय आरो ना बिश्वकर्मानि नामावहाय लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै नायहोलांदो थौदो फिसाला सानैयाबो मोनहैबाय ओमफ्राय लोगोसे बोरायाबो दंहैखायो ओजानो माने एकदम थामथिम लाहार फाहार आरो ना मोनफैबाय लोगोफोर दायो मोनफैबाय नै खावसे जालायलांबाय आरो खामानिया फुङावनो लेंहरदोंमोन ओमफ्राय माने फैनोनो हास्लाबासै ओमफ्राय बहायनायफोराबो जालायलांबाय नै रेडि ओजोंहाय नै गारि गुरा देलायहोगासिनो माला साला गानहोगासिनो जाथ'वाखैनो दासो गोजाननिफ्राय जाबाय नै लोगोफोर फुजानि माबाया जगाल पाटिफोरा ओमफ्राय माने बाथौनिया जाखाजोब्बाय ओमफ्राय नै लोगोसे बाहेरनियाबो जाबाय आरो ना ओइनै सेन्दाल गाननानै ओइनै बिमादै सेन्दाला जि ज' जाजाय दावरा गथायजों लोगोफोर नै बेसेबा फुजाखौनो होस्लाबनो जानो नागिरबाय थायो आरो नै ओमफ्राय बाहेराव होयो जा लोगोफोर बिश्वकर्माखौथ' बाहेरावनो होखायोखा ओमफ्राय नै बावनाय थिनायफोरा जाजोबखाबाय ओजाहा नै गाबसाव फुसाव गथ' गथाय ओमफ्राय ओजाहा नै सिन्दुर फथा बायदिसिना फोनफबनानै बावबाय आरो ना लहा लहि ओजोंहाय नै फिलफिलिखौबो देलायहोखांबाय बरियानो साइकेलफोरखौबो स्रा ओरैनो सिन्दुर फथा फोनबाय आरो ना बेयाव माने माला साला गानहोलायासै आरो ना खना खनला नै लोगोफोर जेखैजाबो माने खना खनला गंसे गंनै दंखुमायो आरो ना ओमफ्राय नै इखैजाबो माने माला साला गानहोनानै सिन्दुर फथा फोनबाय आरो ना ट्रेक्टराबो देलायखांबाय नै लोगोफोर जाबायानो माला गानहोजोब्बाय बरियानो ओमफ्राय ओजोंहा आरो नै अमा गारिखौबो देलायहोबाय दङ गुरुमान गुरुदान होफैदो इयाव होजोब्बाय गासिबो हो हाजारसेसो आरायस' नङानिया माबाया मा होनो मा जमदो आबा नोङो हो खामफ्लायाव आरामसे जलायनानै मा जमदो आबा आपेलखौ र' मोनसै ओमफ्राय आपेल सापेल सब जाजोबनोसै जासिगोन
Puja खुंनाय जाबाय दहाय आफा बिश्वकर्मा नोंनिनो गोथार थानखौनो बेस्रां खालामनानै सिगाङाव आलारि फोजोंनानै धुप-धुना सावनानै अन गुन्दै लारि बनानै गोथार नारेंखल हालदै होनानै गोथार माइरं दुनि होनानै नोंनि मुङाव फोरबो फुजा खुंनाय जाबाय हे आफा बिश्वकर्मा आफानि मुङाव बावनाय गाबज्रिनाय सुजा जोबखांजोब्बाय लोगोफोर गथ'जों गथायजों नारा नाथा दुम दुम दाम फैनाय लोगोफोर फुजाया जोबनाय लोगो लोगोनो एबार जानायनि लाहार फाहार आरो ओमफ्राय नै बुट ओमफ्राय आरो फिथाइ सामथाइखौ बोखाङाखै आरो मन्दिरावनो दङ ओमफ्राय लोगोसे माने नै गल्ला ओमफ्राय मिथाइ ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय साहा लोंनोसै आरो ना लोगोफोर फुजा जोबनायनि वाव गथ' गथायनो होआ हारसिं जाजोबगोन आं आव थानाय खिनि गथ' गिदिरफोरा जायाब्रा ini gua ya sampah gua berai mai deh nani sharan sona lekhi जनजों किरान जौ बाजि फैखो नामा? नङा इयाव खोन्थाबोदोंमोन आं नांलाया बय एसे देलाय नाङा बयनो खोन्थाखानांगौ हिनजावा खोन्थाबोलाङो ना इस्रा ओरैनोबाबो मोजां मोनखायो थ' गावदां गाननो लिपस्टिक फोनलायनाङाहाय मोजां मोनखायो आब' ना आब'